हेलो फ्रेंड्स, बड' निउज इउटुब चेनेलनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायगोन। गिबि रादाबाव दङ थांनाय 17 अक्ट'बर खालारखालि 2020 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ मानगोनां लाइमोन लिरगिरि निउटन के बसुमतारिया बेंगालुरुआव आजावबाय। बिथाङा आबै आबौ आरो आं सुंद' सल' बिजाबनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ आवथायनो हादोंमोन। लाइमोन लिरगिरि निउटन के बसुमतारिया बर' थुनलाइयाव सासे जाखांफु लाइमोन लिरगिरि महरै गावनि सिनायथिखौ होनो हादों। बाक्सानि फाग्लादिया दैसायाव नैथि दालां 600 कोटि रांजों लुफुंनायनि खोथा होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खैरानि नयाबस्ति ओनसोलखौ फोनांजाबग्रा फाग्लादिया दैसायाव दालां लुफुंनायनि थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जायगाखौ नायगिदिंहैयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फाग्लादिया दैसा सेराव थांना नायहैदों। उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर बियाबाव BPFनिफ्राय बिजाथि फसंनाय जायाखै, नाथाय उदां बिजाथि महरै गसंनाय गणेश कछारियानो गावनो BPF दोलोनि बिजाथि होनना बुंदों। BPFआ आंखौ हेफाजाब होदों होनना बुंथियो। आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि 22 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि सावरायनायाव बुङोदि लोरबां हान्जायासो लोगो खालामो, आंसो गोख्रों जानानै दं होनना बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा उदां बिजाथिब्लाबो BPF हान्जानिनो बिजाथि होनना फोसावो। BPF हान्जाया आंखौ हेफाजाब होदों होननानै बुंथियो। उदां बिजाथि महरै गसंनाय गणेश कछारि बिथाङा। आसामाव दिनैनिफ्राय फरायसालिफ्रा थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिम फिन खुलिफिनसिगोन। आसामाव गोबाव सम बन्द थानायनि उनाव गासैबो सोरखारि आरो गावारि फरायसालिफोराव 1 थाखोनिफ्राय 8 थाखो आरो 11 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय दिनै मंगलबारनिफ्राय फिन खुलिजाफिनसिगोन। COVID-19 महामारि सन्देरनायनिफ्राय बारग'नो थाखाय फरायसालिफोराव जुनिया सांग्रांथि खालामथारनांगौनि थांखि लानाय जादों। फरायसालिनि सोरगिदिं आरो थाखो खथायाव सेनिटाइज खालामनायनि अनगायैबो थाखोफोराव सोरखारनि बिथोन बायदि गासैबो कभिडनि नेमखान्थि गनायनाय जागोन। रायजो सोरखारा थाखो खथाखौ फिन बेखेवफिननायनि थाखाय जुनिया SOP फोसावनाय जादों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार, गोबां नखरफोरनि न'फोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामलांदों। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाटा सिंग्रामारियाव थांनाय हराव हाग्रानि मैदेरा उदखार खालामलांदों। खौरां मोननाय बायदिब्ला कमल सरेन, लकिराम सरेन, मोना मुर्मा आरो अनिल सरेन मुंनि नखरब्रैनि सुबुंफोरनि न'खौ सिफायना लांदां-फांदां खालामना सिलिंखार खालामलांदों। BTR रेकर्डआव जेबो गैया। बेबायदि अजद होबाय थानाय समावनो NDFBनि सायाव BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिनि बेप्रचार बिबुंथि। NDFBआ 4 लाख रांनि थाखायसो सोमावसारदों होनना बिथाङा खौरांगिरिनि सोंथिनि फिनाव बुङो। NDFBफोरा सरकारनि मोननो गोनां 4 लाख रांखौ मोनजोब्बाय, बेवहाय सोरखारखौ जेबो दाय होनो हाला होनना बिथां BTRनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया गोख्रोङै बिबुंथि होयो। मणिपुरनि आइजो पुलिस ब्रिन्दा टौनानजाबा मणिपुर बिधान सभा बिसायख'थियाव गेलेगोन। मणिपुरनि सासे समायना पुलिस ब्रिन्दा टौनानजाबा फोसावदों दि बियो फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव इम्फलनि स्कुल बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। अब्लाबो बिथांजो एडिशनेल SPआ दासिमबो गावनि हानजाखौ फोसावथ'वाखै, नाथाय सुलुंनि बायदिब्ला बियो BJPआव हेफाजाब होगोन। ब्रिन्दा, जाय दासिमबो बिबाननिफ्राय ओंखारनायनि फोरमान बिलाइ गथायाखै, बुंदों दि दा समनि थासारिखौ जौगाहोनो थाखाय बियो राजखान्थियाव हाबनायनि थांखि लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ ब्रिन्दाखौ हेफाजाब होनाय मोनसे बिसायख'थि सुबुंगमाखौ बन्द खालामो। रबिबारखालि स्कुलनि बिनि न' साखाथियाव मोनसे फिसा दान्थे बिदान्थेनि जाथाय जायो। ब्रिन्दाया सुबुंगमानि थाखाय गोनां गनायथि बुथुमदों होनना फोरमान होनानै फोरमान बिलाइ दिन्थिनायाव मुखुब दंमोन होननानै बिफाया फोरमायो। मणिपुरनि जारिमिनाव गिनो रोङै बान्था मोननाय ब्रिन्दाया जादों निसा बेसादारनि गिबि पुलिस मावख'गिरि। मणिपुरनि 77थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव बिनो गिबि मन्थ्रिनि पुलिस बिफानाव मान होनाय जादोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BPFनि सानै गोख्रों MCLA राजीव ब्रह्म आरो प्रभात बसुमतारिया BJP दोलोआव हाबनायनि उनाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। BJP दोलोआ बिथां सानैखौ लानो गोसो गैयामोन। BJPनो 40 लाख रां होनासो हाबदों होनना BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदों। लोगोसे महिलारि बिथाङा बुंबावो दि BPF दोलोनि MCLAफोरा गावनि सार्थनि थाखायसो गुबुन दोलोआव हाबदों, नाथाय BPFनि रायजो राजाफ्रा दासिमबो BPFआवनो दङ होननानै बिथाङा रोखायै बुंथियो। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय।
आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना ला जाहाथे गोनां रादाबफोरखौ नोंथांमोना आपल'ड होनाय लोगो लोगोनो सिगांसिनै नुनो हानाय बायदि। गोजोन्थों।